যে চিনি গোলাঘাটি বিধানসভা বিধানসভাनि চিনি জনজাতি মোर्चानि मण्डलनि सभापति समीर देवबर्मा चिनि मोननाय खुब एक्टिव चिनि कार्यकर्ता दंमानि दिनै सामुख्लाय दङ दिनै ब्लगाव थांमानि परे जों खोनाका बो जम्पुइ ब्लगाव बिनि ब्लग लाइमान जागा बो ब्लगाव सामुं हुमुं दैफाना थांगाना तामनो दै थांगासे कामका आं साइमान सगे हायबनो बिनि कमिटि बायनो बो बिनि सामुं हुमुंनि दै बिनि माने विधानसभानि हामग्रानि बागैनो बो लुकनि हामग्रानि बागै बो एकटा सामुंनि बागै थांगाना होननानै आं खाखायो एकटा सामुंनि बागै फानो आरो अ जे घटना नोंनि फाइमानि होननाय जों खोनाका आं रबो वाट्सएपआव सौहैका बिनि पिक्चाराव आबोनि बागै आं खोनावै अ जिबो आं बोखाति गैया अब हाय एकजन आं सिनि राज्य जनजाति मोर्चायाव सदस्यफोरा सिनि सिपाझारा न डिस्ट्रिक्टआव खलायो बिनि जे मण्डल डिस्ट्रिक्टनिबो आंनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आंनि कर्तव्य दङ आंनि विधानसभा माने जेहेतु आंनि डिस्ट्रिक्टआव खलायमानि बे जे मण्डल सभापति मोर्चानि जेहेतु आं मोर्चानि जेलाव जिएसबो दङबा अबनो आं नाया दिनै आं मा फायखा आरो सिनिर फायमाना दं सिनि राज्यनि नेतृत्व दं सिनि कृतिराज दङ सिनि आरो जेलानि ताइहा सभापति सिनि दाहरतिबो फायजा सिनि मण्डलनि गोबां मा कार्यकर्ता अजागाव ताइ सदर आरबानि सिनि महिला मोर्चानि बर'खौ फायजा दङ के कखाय अबनो आं साना मुसुङो जे अब हाय जे सामुं सित्रा खायनो र जे सामुं सित्रा अब के जोंनि तीव्रासा जे वालाय माने फटखौनो वानजैया बुं कलगया बेखौ और जागाव अब हायके जों जे हामग्रानि सामुं खायनो थांखानि बर' रकनि अब हायके बादा बिग्न खायलाय बुलायलाय माने अब आं साना मुसुङो अब जे बरखानो खायदों अब हामिया अब तैनो या कारथुं आं हापाङो बा सिनि जनजाति मोर्चानि आं अबनो सरकार बा सिनि गभर्नमेन्ट थानिव आं जों सानाय कुसुकफोरा अबनो कक्रांनाय जे अ जे अहाय सामुं सित्रा खायनाय दुष्कृति जरा खायगा बरकनो दाक्ति के सिनिवै बावनि जे मानथाय बावनि जे शास्ति आबो उपयुक्त शास्ति होननानै बागै जों आबो जों जे सिनि पार्टीनि जों जागाव जों जानबनाय अब बरकनो सिनि तख्लायै दागारिखे बावनि उपयुक्त जे बावनि जे शास्ति आबो होननानै बागै जों जादबनाय अच्छा बक जिके बजाकफ्र साइसुं दाना के बिन दल दक तेबो पाल दक आं साइमानका थासिङो सोङै ब साइसुंया ब बाय बिनि कमिटिनि बरक ते बिनि लगनि बरक दङ बरक 6-7 जना सात जनाखौ बरक थांलायमानि अबहाय बर' आजागाव আর বুনার হলো খরফুস কাম আর কোন बुनाय बर आं साइमानका बरनि जे लगी संग्रहनि खुबदै आरो 10-15 जना बर बंनो बाहाय हामाले माने हामला खायनाय बरका আমার অনবাগে কোন নক এফআইআর দেখাইগা তবে থানার জব পিএস রকা এফআইআর দেখাইগা ताबो थानानि एफआईआर नि खायमानि बरकनि थानि बरकनो साइमान जाय थानाखौ नयफाय कोन थाना एफआईआर खायजायको किन्तु जों आबो उपयुक्त बरकनो शास्ति होननानै बागै जों नायनाय जोंहाबो दाखि देखानो जत सामुं माने आइननि जे सामुं तांनांमानि अ आइननि सामुंनो दाखि देखायनो तांनाय আর যে বুনার রংলা সিসিনি রক কাইসব খরচা খরচ সিসিনি মারক দম जेहेतु आं आजागाव गोरैबा आंथ' साइमाया माने आबो बर' रक साबंखा आं साना मुसुङावबो जेसे बरफ फानोंथों बा बरफ मनुष्य बुजाखा किन्तु बुजा गैया निको गैया किन्तु बरफ न बिनिबो कायसे बुमुं सुमुं दंनाय बिनिबो पारा दंनाय बिनिबो जागा दंनाय निश्चय बरफ आबो तदन्त खालागे आंके पुलिस तदन्त खालागे आबो फायनाय मानजागै आबो गासै फायनाय আনি নি সিনেমা কিসা आंनि मुंखे गोविन्द देवबर्मा आंके सिनि सिपाझारा न डिस्ट्रिक्टनि जनजाति मोर्चानि जिएस ताइ राज्य सदस्य हिसाबै जनजातिनि सामुं